नै लोगोफोर सोरगोफुरिया नायद' दा जों थांगासिनो दङ हेबिलै फिसा फिसा नुयो साला केमेरायाव ने नङाला खाथियाव नायबाथ' गोगोमखा लामायावलाय देन्जार गाज्रिलै अन्थाइ गिदिर गोजा ने हाब्रुल' ब्रुल हाबनोसै मोजां बे मानोथो बाय जाथारदों ने एलाय बरि साइज साइज गारि बाजाखायो दां ओरैबो फिसा फिसाबा नुबाय सथिबो नै लोगोफोर माबा दैयो सोरगोफुरिनि दै देन्जार साफा दैयानो ओंखाय देन्जार दंलै गोगोमनो नै लोगोफोर नायदो जोंनिया जों दिनै अबाव दंफैयो नै मा होनोमोनलाय गुमै अरुणाचल देन्जार गोजोन थाबायबाय नै ओरै मेंग्लि जोबखाबाय मेंग्लि जोबखाबाय दा गोजौआबो गोजौरा ने थाबायबायलै नै ओरै गोगोमनो गारि गंसे गानाखै ने दिनाबो बरियाल'खा आयु नै फाग्लासो अखा हानानै गोलैसिनांगौला नै नेयो गुमै नायलाय ओरैबो नै देन्जार बै हाजो नुना सोरगोफुरि एलिफेन्ट फैखागोन गिथावथावथार ने सोरबाफोर बेरायनोला फैनो हागोन लोगोफोर नायफै नै बरियाल'खा लामाया ने जोंबा बरिया मोजां मोनबाय नै दिनै बेरायनानै फैमानो दा नैलै लोगोफोर नायद' गासिमोन नायनो हागोन नै एलिफेन्ट ने खिया फैमानो खिन्थुलाय नै गिनांगौसो लामाया हास्लाबनाया मानाया जागोनबो ने बरिया मोजांखा गारि लाबोनानै ओरै आसोलाखौलाय फैयो गिनांगोन नै लामाया ओरैनो फैयो बियो आसोला स्टाफ बन्द' खालामना आराम थांबावगोन उस लामायावलाय देन्जारलै गिथावथावथार हाजो लामानि थाखायो दंफैयो देन्जारलै नै दे नै नायफिनदो एबार लोगोफोर नै बै आंनि गुमै देन्जार हाजोआवनो जोमैखौ बानानै दंखायो नै ने नै गेजेराव जोमै दोनफैलायखाय नै जोमैखौ बानानै दं नै माबा गेजेरनि जोमैखारा बे गुफुरना दा भुटान ने अरुणाचल सरि होनदो बावबाय थायोलै अरुणाचल देन्जारलै बिदि दा देन्जार गोजौलै गोजौआबो बांग्रि मौला बे हाग मागोन नायो गावब्रागोन ना गिसिखालाबायनानै थलथल गोलैदोंसै देन्जार नुनो नै दे नुदों नै हेबिलै आंथ' फसायब्रेखाबाय थांफिननो गोसोआनो जायासै आं जायो बै फार्स्ट सोरगोफुरि बे सेकेन्ड ने
नायदो जों बेसेबां गोजान थाबायबोखो ने हाजो होनला बेफोरसो रा जोमैयानो नै जोमैखौ बाजोबखायो ने ओइ दैयाव देनजार ना मोनो होनदों नामा मा ना मोनोमोनथाय गुमै बिदिनो जोंनि बर'फ्रा सल'खा होनो ओमफ्राय खान्दा बोनो नामा ना खान्दा बोनो ओरै थांथ'लामाथाय ने गुमै थांनोलै ओरै थाङाला थांफिन देनजार जाला जागोन थ' लोगोफोर भिडिअखौ जों बेयावनो दोनथ'नोसै नामा बाय बाय लोगोफोर